बावबायसो नै फैदा लोगोफोर जोङो दायो जोंनि जायगानि खाजियामाटि सकआव थांनो नागिरदों ओमफ्राय दा जों थाबायलांबाय थानोसै आरो ना ओमफ्राय नै जोङो बिजावजालि गामिनि न' खाथिनि बिजावजालि ओमफ्राय आंनि बिजावजालि सासेबाव ओमफ्राय बै जों थाबायलांगासिनो न' गामि खाथियावनो आरो ना खाजियामाटि सकआ ओमफ्राय बायदिसिना जाबोनोसै गुदुं गुदुं ओमफ्राय मुलिबो लायनो नागिरदों आङो दासान्दि गुजुगासिनो दंथारो नालाय जोङो दायो गामिनि लामा गेजेर मोनबाय आरो नै जोङो दायो खाजियामाटि सकखौ मोनफैबाय नै हाथाय जाग्राखौ ओमफ्राय आं दायो सिगां फार्मासियाव थांग्रोसै गुजुनायनि मुलि लायनो ओरैथिंजाय थांदो नोंसोरो बा मा सावदोंहाय मादैयालाय जि गोथाव गोथाव सावखायो नैबे मादैया जाग्राफ्रा नै मा साहा लोंबाय माथो जेबो जायाखै दे जादो लादों दा मेथाइ दखानफ्रा बैथिं मैगं दखान ओरैजाय नै सासे लोगोनि दखानाव हाबफैबाय आङो दख'ना दखान गानग्रा जोमग्रा नै उल जिफोर हारसिंथार सेन्देलबो लाफायो आरो लोगोसे नैबेयाव माखासे दङ बेखेवजोबाखै नैबेयाव सुइटार नैबेखौ मोजां नुदोंमोनहाय माल गैया होनलाबायबाय नैबेयावनो जाबखोखा सुन्दरिखा ओमफ्राय दखानदारा कुर्ताफोर फानो ओरैजाय नै दख'नाखौ बैखौ मोजां नुदों आं बेयो नैबे मोनसे कालारा आंजों बेरगौमोन बियो बेसेबांमोनलाय बियो दामा माइदिजों माइदिसो बियो माथो नायनायाव फक'आ बायदि नुदों नैबेयाव देलायग्रा देलाय आं मोदोमाव लानो नायनो बैखौ मोजां नुदोंहाय कालारखौ बेसेबां होनदों हाजारसे आंजों बेरगोन ना लोगोफोर कालारा मानसिफोरखौबो गानबानो बेरखायो माथो मोजां मोनदों आं कालारखौ आं बेखौ माबा बिदनसो सानदोंमोन मा होनो नङा बिदन नङा मा होनोमोनलाय फक'वानि सानदोंमोन आं 550-600नि सानदोंमोन आरो खिन्थु गाननो मोजां जागोन ने दोंसेनिखाय गुरै जायो गोबानो बरियामोनहाय खिन्थु बायनोबो हाया मानोबो हाया उनाव लांफैनोसै नायनानै गालांखाबाय आरो मोजां ने स्रां नुदों रोंदा 1000 मा द'थाखौ फैदो मानो बिमाखौ नेबाय थाबाय हा जुथा गाननाय खामसालियाव थाफै खामसालियाव बैग्रि मालाय सोरबा अननानै होलांनाय बैग्रिनो ओमफ्राय आंबो जासिबाय आंबो जानाय नायसै गोदै नंगौ ओमफ्राय नाथाय गुजुदोंमोन आरो ओइ माथो गोखैबो बिराद संनो नामा जाना मोनो आलाय बेसे आगरालाय माबायदि नायनो वाव बे 700 गासिबो 700नि गोजा बियो सेकेन्डना माबा 500 सेकेन्डनिफ्राय ओरै गाहायसिम हाजारसे ओमफ्राय आङो दायो फार्मासियाव थांनोसै फार्मासियाव थांनानै गुजुगानायनि मुलि लायनोसै बिराद सानथाम गोजों जाबाय आंहा गुजुनाया ओंखायनो दायो आङो नायनो मिनिखायो फार्मासियाव मुलि लायनो थांसै लोगोफोर नोंसोरबो फार्मासिखौ नायफाबादो जोंनि सकनि खाजियामाटि सकनि फार्मासि मोनफैबाय नै आदै गुजुगानायनि मुलि गुजुगानायनि बिराद गुजुगासिनो आङो हा सिराप गैया सिरापखौनो हर गुजुगासिनो फार्मासियाव मुलि लांफैदों आं नै मोजांसिनखौनो हरथार साम'से खनथाममोन दे खेबसुला दंना गैया खेबसुला दङ दंनायालाय दङ साम'से खनथाममोन फुङाव साम'स नाय सानजौ साम'स नै मोना साम'स दे
नुबाय थादों गस्ला दखान दख'ना दखान नै सालायबाय बेयाव नै मोजां मोजांथार माबाया गांबेसे नांखो दिनै गैया माने बेयाव बोखांखाबाय थायो नोङो खामदुलाखै नै गस्ला गांनैल' नैलाय हाइनेटफ्रालाय गांबेसे नांखो गैया गैथारा गैमारा दिनै नांमारथाराखै गामसा गांसेल' मादैयालाय मा माथो लाखो आङो बुंनो नागिरदोंमोन उल जि मोनासै दङ दां माथो इथिंजाय मोजां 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 गैया नै मालाय बिब'आ जोंना आसान खेरा फानदों बेसेबां फोनांनो हाखो दिनै गैयाहाय इसु हाजिराल' बायग्रायानो गैया दंबाल नांगोन दाहाय नै बेलाय सेकेन्ड पेपारफ्रालाय मुजाफ्रालाय लाबो दं मम'फ्रा 20 थाखानि लाबो आंनि फिसालायाल' जागोन मम'खौ ओमफ्राय आं मा जानांगौमोनलाय गुगुनि जागोन गुगुनि नै मम' सफैबाय फिसालाया जाबाय मम'खौ ओमफ्राय आंहा बेलेग जागोन नालाय आंनिया सफैथ'वाखै आंहा गुगुनिसो जानो नागिरदों आरो नै आब' गुगुनि लाबोदों आंनो आदा गुगुनि आं मम' जानो मोजां मोना ओंखायनो आङो नै गुगुनिसो जागोन आरो नै ओमफ्राय जेबो लाबोनो नाङा जेबो थार्टि फाइभ जाबाय नै जाबाय दा जाबाय दा 35 जाबाय थाइबा मोनगोन हरग्लाबला जोबथारदो खुस्राखौनो बारा खुस्रा गैयाव खुस्रा लांसैलाय आरो मागिनाय बायदि नाजाथारसां मा लाखो बिराद जेबो बायदों मैगं ओमफ्राय मा मैगं लाखो बायदों बेग गोदान बायदों बेसेबां लाखो 100 रांल' नायदो मेथाइ दखानफ्रा नै बैथिंजाय मैगं दखान दे लादो आब' थ' जमा थांसै जमा फैनाय जमा थांनांगोन ना मटर बानलु बायदि नुगुलायदों फैदो खनसे जों थांफानोसैबा थाङा जि गोबाव बासिबाय लायाबा लाया थौदो बेसे बुरजा जाखो फैसालाय गैया नै बाक्सआवसो बाक्सआवसो आयौ माथो बुरजाथार वाव वाव माथो बुरजाथार गोजाथार बुरजा बुरजा मेरला मेरला नांथारबायबा मेथाइयानो ने उल्था सैखायो नामा गय बोराय ना गय गोथां गोथां गय गोरलै ए माने बांला आरो बांला गय नै जोङो दायो दखाननिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय माने जानोल' फैखादों जोङो ओमफ्राय गुजुनायनि मुलिबो लांफैखादों जेबो मैगं थाइगं लायलायाखै आरो ओमफ्य दायो लामा मोनफैबाय नै जोङो दखाननिफ्राय ओंखारबोबाय बिथिंबो लोगो मोनगोन दायो गामिबो जमाथारबोदों आरो नै ख्रिस्टि सोलोंदों सिख्लाफ्रा बहाबा मोसाहैगोनदां जोंनि बजार खाथियावहाय ख्रिस्टि सोलोंगासिनो सिख्लाफ्रा आं बिसोरखौ दायो ख्रिस्टि मोसानायखौ दसे खेबहैलाबायनोसै र' बिथांमोना नायलांबाय थादो सिख्लाफोरखौ ख्रिस्टि सोलोंनायखौ दसे लानोसै खालामगासिनो आरोना
통레요. ओमफ्राय अबे मिथिं जागोन ना मागोन पिउल हो रङिया सनि टंलायाव मा जागोन बाथौनि मिथिङाव मोसानो सोलोंदो आरो ने ख्रिस्टि मोसागोन जि मोजां मोजां मोसायो गथ'फ्रा माला गाबोन ओमफ्राय 24नि थांगोन ना ओं मोसानो टंला रङिया ए दे होमबा दसे सिख्लाफोर मोसानायखौबो लाना फैबाय आं लोगोफोर ओमफ्राय आङो दायो थांगासिनो न' फारसे मोनाबाय नालाय मोजां नांदों बाहेरायाव ओंखारबोनो मोननानै ओमफ्राय गथ'फोर मोसानायखौबो दसे नायनानै फैबाय आरो आदा सानसेयाव बेसेबां लाब थायो खिन्थादो लाबखौथ' बोरै बुंबावनो संख्रि बानलुनि खस्थ' मस्थ' औ ओमफ्राय बेनो ने 5,000 10,000 बेसेबां नों मिथियो दखान होआगारा 10,000 हाबो मालाय होनबालाय बिराद मोजां आयौ बावसो दंफैयो नै आंना हौवाया आरो सोमखोरना 30,000 बेखौनो न'आव नागिरबाय थादों आं बेयावसो दंफैखुमायो नै सादा लांफैदों आं सादा जालायबाय गाज्रिफोरसै दखानदारिया मा अबस्था जानानै दं दखानदारि मा बुस्थु जाना दं आया गोजांदों आं बागा देलाय मानो बिदि थाखो बोलालाय खुगाखौलाय दे खुगाखौल' खुगाखौल' देलाय हाथायाल' बा जि हेन्डसामखा नै बोलानाय लोगो लोगो खाथ्रासो मालाय नै गस्ला गस्लिबो फानजोबो नै कास्टमारफ्रा ओमफ्राय नैबे दखानदारनि मादार आरो पान्जाब नेशनेल बेंक हा पान्जाब नेशनेल बेंकनि एकाउन्ट खुलिनाय र' खुलिगोनथार नै स्कार्ट गुदुंनो आंसो गानफिननो लुबैलायबाय नै स्कार्ट मोजांथार थुलाय बेलाय मा जोंब्लाव गस्ला बिलाय औ जोंब्लाव बेसेबां बिलाय बेसेबां बे फार्स्टनिया 300 नंमारगौ 100 ल'मार आरो इउटुब नायनानै फैदों बियोनो थाखाय 100 आयौ आंनोबा 100 आं गाना नोंनि भिडिअखौ नायनानै सोरबाफोर बायफैदोंबा बेखौ 100 थाखायावनो हरगोन आं अफार नैबेखौ आरो ने ओमफ्राय बे 100 ओमफ्राय बिनि सेकेन्डआ बेसेबां जागोन गासिबो 100 नोंनि भिडिअखौ नायनानै फैदोंबा आंनि दखानाव आंनि भिडिअखौ नायनानै फैदों होननानै खिन्थाबानो जाबाय आरो ना नोंसोरो जायफोरा बेयाव गस्ला बायफैदों बेनो 100 हरगोन आरो आंनि भिडिअखौ जाय नायनानै लांफैदों 100 नै ओमफ्राय नै सिङाव गानग्राबो दंलाबायथारो नै ओमफ्राय बियो अफार अनलि 250 नोंनि भिडिअखौ नायनानै फैनायबासो ओमफ्राय भिडिअखौ नायनानै फैयाबा बेसेबां भिडिअखौ नायनानै फैया बेनो प्राइस 450 भिडिअखौ नायनानै फैदोंबा 250 हरगोन नै स्कार्ट नै बिराद बरिया नैबेथ' मोजां बैलाय बै गोजौना साबसिन बै गोजौनियाहाय बैयो फैलाय हाफ पेन्टआलाय बेसेबां हाफ पेन्टआ नोंनि भिडिअखौ नायनानै फैदोंबा 150 आं 150 बियो नै आंनि भिडिअखौ जाय नायनानै फैदों बे 150ल'नो ओमफ्राय आरो ओरैनोबा माबा 350 जायफोरा मा होनो जायफोरा बायनो फैदों आंनि भिडिअखौ नायदों होननानै खिन्थाबानो जाबाय होमबानो खमावनो मोनगोन आरो बेखौ 250 ने बे पेन्टआ 150 जा भिडिअ नायनानै फैयाखै बे 350 बिराद मोजां दं लोगोफोर नोंसोरो बायफैनो हागोन नै स्कार्ट दङ ओमफ्राय गस्ला दङ टप मोजांफ्रा आंखौथ' माबायदि नुगोनथाय बिराद मोजां मोनो नोंथांमोनाबो बबेबा थांनायाव गाननोबा नै लांफैबानो जाबाय अर सायनायफ्राव गाननोबा
दंबावो र' थफिया नै बिराद मोजां मोजां थफि बेसां थफिया थफिया नोंनि भिडिअखौ नायना फैबा 10 थाखा हरगोन आङो बेसां आं जारला सोंबाय नंगौ नङा नंगौ नोंनि भिडिअखौ नायना फैबा 10 थाखा आरो जाय नायना फैयाखै बियो 100 आंनि भिडिअखौ नायनानै फैग्राफ्रा बायोबा बिराद खमाव मोनगोननो आरो ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायदों होननानै खिन्थानांगोन आरो नोंसोरो ओमफ्राय नैबे 100 हरगोननो बेखौ जाय लांफैयो फिथ्र'आर' गानना मोसा मोजां जाथारदों बियो मोदानजोबखायो जों फुटबल खालामहैदों गोजाननिसो फ्लाइटजों बिलाय बे गांनैजों बेसेबां जागोन जों बेयो सिंगेलसो आंसो डिजाइन खालामदों सिंगेलसो जाबाय लोगोफोर बेखिनियानो आं देखायजोबनो हानाय नंला बिराद खमाव हगारदों अफाराव हगारदों जों देखायजोबनांगौ माने बहुत आर्टिकेल दङ जोंनाव हो देखायजोबनांगौबा माने मोनसे भिडिअ कभार खालामजोबनो हाया नोंनि थाखाय आं मोनसे मोजां गस्ला नुदों दै बेखौ आं दख'नाजों बायनो लांगोन मालाबा बे बेसेबां बेखौ आं बायगोन मालाबा बियो नोंनि थाखायबा मन्थलि 250 आंनिबा 250 200 लांगोन आं जाबाय लोगोफोर आं देखायजोबनो हाला ओमफ्राय उनावहाय देखायजोबसै बोला देखायना होगोन आं मालाबा बेखिनियावनो दोनथ'नोसै दायो कास्टमारा आंहा बारा हो नङा कास्टमारा दायो बारा आंहा हो दायो आं नोंखौ भिडिअ बानायनो थाखाय टाइम गैथ'वा आं नोंखौ कास्टमार गैयि समाव लिंहरगोन पुरा दखाननि सोमोन्दै नों खिन्थागोन ओमफ्राय जागोन दे जागोन